Hello, welcome back to Songsar Dewan new another blog. So dini hai dini ni blog जाहैबाय आदारिंखौ नि फिसालानि दै सान्थि सारनायनि ओंखाम जाहोनो नागिरदों आरोना जेन'बा मेडिकेलफोरावहाय एसे ओंखाम हैनाय मानाय खस्थ' खालामनाय गथ' जोनोम जानायावहाय स' बेखौनो दिनै ओंखाम जाहोनो लेंदों आरो ओमफ्राय दायो गासिबो रेडि जाखाजोब्बाय जानाय लोंनाय एसे जगार खालामदों थ' नायलांबाय थादो लोगोफोर नै अमा बेदर लांफैदो जोङो ओमफ्राय नै अमा बेदरा जा मेजेम खा लोगोफोर नायलाय 7 किल' 8 किल' लाबाय लोगोफोर गासैजों नै बिदाया ओमफ्राय नै बैथिजाय ना बासिगासिनो आरोना बिगुर बासिदों ओमफ्राय नै बिथिजाय ना फानदों ओमफ्राय नै बे मानसिया हाबानि ना लांफैदो आरो ओमफ्राय नै बिथिजाय बयलार ओमफ्राय बयलार बेदरखौ जा गोमो खालामनानै फानो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे बाजारा मंगलबारावसो जायो लोगोफोर ओमफ्राय नै बिथिजाय बेदरखौ गोदागासिनो आरो जा मोजां खा बेदरा माबा सावनानै जानो बिराद गोथाव जागोन आरो ओमफ्राय बै टिजा बिबु गोदागासिनो बिबुखौबो लांगोन आरोखि ओमफ्राय हनै सैमाफोरा जा जेवखा बिथि बेदरनि गासिनो ओमफ्राय बै बे गामसा गाननायखौ नुदोंना गामसा गाननानै गसंबाय थादों ओंखाम फासारनि बिदा आरोना एखेखा नै एखेखा बेखौ नायबा नायनो नाङा एखे ओमफ्राय बेबो बेदर लांफैदोंमोन नै लोगोफोर बिथिजाय अमा बिथैखौहाय बेबादि फानो आरोखि बिसोरनिया बाल्थिंआवहाय जा मोजां दोनो ओमफ्राय खुरैसेयाव बेसेबां माबाथाय आं मोजां मिथिया आरोना 30 थाखा 40 थाखा बेफोरबायदिनि हरो खोमा ओमफ्राय नै बेदर लांफैग्राफोरा जा मानसिखा लोगोफोर बर'नि अनगायैबो गुबुन हारिफोराबो बिराद बेदर जानो हमबाय दायो नै बिथिजाय आदिबासिफोरबो दङ ओमफ्राय बिराद गुबुन हारिफोरा नेपालिफोराबो लांफैदोंमोन आरोखि अमा बेदरखौहाय ओमफ्राय नै अमा बेदरानो जोबगुलायलांबाय बै प्लास्टिकनिखौनो जों लादोंमोन आरो नै नाखौ नायलाय लोगोफोर लकेल ना बेयो गोजा लायनाया जा थाजा खा लोगोफोरनि ओमफ्राय बर' मानसियानो फानदों आरोना बेखौ बे रुनिखाथायावहाय गासिबो बर' गोजा आरोखि गुबुन हारिफोरखौनो बारा नुनो मोना ओमफ्राय नै बाजाराव एसे मैगं लानो नागिरदों ओमफ्राय गासिबो बर' गोजा दे बे फानग्राफोराबो मैगं फानग्राफोराबो नै गासिबो थाव आरि मा नांगौ मोनखाजोबो लोगोफोर खाथियावनो नै ओमफ्राय नै बे आयंनिफ्राय आलु आरो लाफा एसे लाबाय लोगोफोर नै गासिबो बर' गोजा दे साफा सानैल'सो गुबुन हारि आरोखि ओमफ्राय नै बिथिजाय बर' आयं सासे मैगं फानदों बेयावनो ओमफ्राय नै आलु बासिगासिनो ओमफ्राय नै न'आव मोनफैनानै गासिबो टमेट' आलु फानलु सामब्राम गासिखौबो सायखानानै सुखानानै रेडि खालामजोबना लाबाय ओमफ्राय नै बिथिजाय अमा बेदर संदों अमा बेदरा जा मस मोदोमफ्रुजोबो लोगोफोर ओमफ्राय बिथिजाय दालि संदों सिगाङावनो बयल खालामग्रोदों आरो बेनि उनावसो थाव सेरनो नागिरदों ओमफ्राय अमा बेदरा गोदौगासिनो बिराद मेजेम दंखायोमोन लोगोफोर दै होआखै ओमफ्राय बिनिनो दै गारदों ओमफ्राय नै लोगोफोर दा अमा बिबुखौहाय सालाद बादि जानो नागिरदों आरोना ओमफ्राय बेवहाय मादैया हायनो नागिरदों ओमफ्राय बेयाव अमा बेदर ओमफ्राय बै बाल्थिङाव टमेट' दं आरो नै टमेट'आ बेनो लोगोफोर बिराद आइटेमनि बानायदोंमोन ओमफ्राय बियो नै दाउ बेदरमोन ओमफ्राय नै अमा बेदर बिबु बिथैखौ हायगासिनो आरो ओमफ्राय बयबो एफा जाग्रोनो नागिरदों बेखौहाय
हायगासिनो ओमफ्राय अमा बिदैखौ जाखांनानै बयबो ओंखाम जाजोब्बाय आरो लोगोफोर आयंमोन मादैमोन आबैमोन बयबो जिरायनानै जादों नै बिथिंजाय आफायाबो जिरायनानै दङ ओमफ्राय नै जा रायज्लाय सुखु दुखु रायज्लायनानै जादों बिथिं मादैया नेगासिनो ओमफ्राय नै बिथिं आंबो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया जाबाय नै लाफा ओमफ्राय बिथिंजाय बयलार बिथि टमेट' बिथि दाउ बेदर बिथि अमा बेदरमोन ओमफ्राय आङो भिडिअखौ नायना बोरैबा खायख्लेंख्लेंसो लानाय जाबाय ओमफ्राय भइस रेकर्डसो होनांदों आरोना लोगोफोर कारन मेथाइ दामदोंमोन नालाय मेथाइ दामबाथाय कपिराइट फैयो नालाय बेखायनो आङो भइस रेकर्डसो होनांबाय बिथिंजाय नै आलासिफ्राबो ओंखाम जागासिनो बिथिंजाय नै न'नि आबौआबो ओंखाम जादों ओमफ्राय जोङो जानायखौ एसेबां दिन्थिबाय थायासै नै बयबो जाखांनानै गय जानो जिरायजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय गय खावगासिनो नै बिथिंजाय बाजैया ओमफ्राय नै आयंआ जा मोसाखाबाय लोगोफोर आयंआ दिनै जा मोसाबाय जा मोसाखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आखाइ खबै माबायाव जा मोसाबाय आरोना आयं सासेयाबो मेथाइया जा मोजांखामोन नालाय बेखायनो जा गोसो होना मोसाबाय आरोखि ओमफ्राय नै बिसोरखौ मोसानाय नुनानै बै सासे आनैयाबो जा मोसाबाय नै गय जाहांहांनो जा मोसाखाबाय बिसोरो बिराद गोबावानो मोसादों आरोना आं बारा भिडिअखौ लाबाय थायासै ओमफ्राय नै बिथिंजाय आदाया मोसादों जा गोसो होसारनानै मोसादों ओमफ्राय लोंनानै मोसायाखै दे लोगोफोर ओंखाम जाखांनानै गय जानाय समाव मोसालांनोसै होननानै खुसिजोंनो मोसादों आरोखि ओमफ्राय नै बिथिं मोसागासिनो ओमफ्राय नै गासैबो सनमान लाजोब्बाय खुलुमदों आरोखि ओमफ्राय नै मादैयाबो खुलुमदों बिथिंजाय बाजैयाबो खुलुमदों ओमफ्राय नै आरो मोसानाया सासे एरबावबाय जिरायग्राफ्राबो नै आखाइ फागासिनो ओमफ्राय आब'जों गुमैजोंबो नै खुलुमदों ओमफ्राय नै बिथिंजाय आफायाबो खुलुमदों खोमा आफाया जिरायनो नागिरदों ओमफ्राय नै नानिनो फुथुला होफैदों जा खुसिखा नानिया फुथुलाखौ मोननानै खुसियानो लाख'नो हाला बिबथै जायोना बिमायं ना मा जायो आं मोजां सिनाया ओमफ्राय नै बिदायाबो बिथिंजाय सनमान लाबाय ओमफ्राय नै खुलुमखां आरो मोसाफिनबाय ओमफ्राय नै दसे मोसाखांनानै जिरायबाय मेंनाय मोनबाय खोमा लोगोफोरा ओमफ्राय दायो नै थांनो नागिरबाय जाय खुलुमाखैमोन खुलुमबाय आरो थांनो नागिरबाय दायो गासिबो मोसा ओंखारलांबावबायसो नै बिथिंजाय खुलुमिफ्रा ओमफ्राय एसे गोदान फैबाय थादों नालाय ओमफ्राय बिसोरो सनमान लादोंमोन आरो थांनो ओंखारजोब्बाय गासिबो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो अब्ला नेक्स्ट